हेल' सनाफोर, खुलुमबाय बयखौबो। नै दिनै गोबावदो आं ब्लग लाबाय, ब्लग बानायनाय जाथाराखैमोन। ओमफ्राय दिनैसो बानायगोन। दिनै माने दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय। ओमफ्राय आलासि फैयानदों न'निफ्राय, बिनानाव, बिब', ओमफ्राय बिनानावनि हौवा, ओमफ्राय जोंहा मा आलासि फैयानदों आरो फैगासिनो दं बिसोरो। ओमफ्राय जोंबो दा संहोलांगासिनो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय बुंखानोसै, सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दा इसोरबो फैगासिनो दं, जोंबो संहोलांगासिनो दं। जोंहा मादैनि फिसाजो दंफैयो आरो हावलाय सावलाय बुजोबलांबायहाय लोगोफोर। खान्थेखौमोन नै दालि संदो, गथ'फ्रा थास'बो जायो। दालि, ओमफ्राय मोनसेया बे मोनसेया जादों अमा, नै जादों लकेल दाउ। लकेल दाउखौ खावसे एवसिगोन, ओमफ्राय थास'बो होगोन। नै दा नै थास'आ सैखानानै हरदों आरो आबैया बेखौ सुस्रा लानोसै। थास'दो लकेल दाउ ओमफ्राय आरो एवबावगोन, बेनो ओंख्रिया। थास'खौ एवखांबाय लोगोफोर, अमायाबो जाबाय। नै मेजेम गोजाथार, थावनाय थावनाय। थास' होनो थाखाय दै गुदुं खालामबाय। ओमफ्राय नैयाव माबा बेदरखौ होदो कुकाराव। माने दाउआ गेदेर नालाय गोरा जागोन होनना कुकाराव होना होबाय। नारेंखल नारेंखलनि लादु, ओमफ्राय नै नै जाबाय आंनि बिनानाव सानजायनाव मोनफैबाय। बियो फंबायनि फिसाजो। नै मोनफैनानै आलासिफोरा साहा लोंबाय। ओइ आं बिनानावनि हौवा, फंबाय, फंबायनि हिन्जाव, मा आंनि बिब', नै इयो बिनानावनि फिसाला, फिसाजो, बिब'नि फिसाजो इदि दं। नै जाबाय बिनानाव, साहा लोंगासिनो इसोरो जयैनो। नै जाबाय मा गासैबो बेखिनिल' फैदो आरो फैबावनो गोनांनाव फैदिया। अ बिनानाव लाङा गारि गोदान लानाया। थांसै नै आलासिफोरा, थांसै, बाय बाय। थांनो ओंखारबाय आरो बाय बाय। बाबुआ नै नाहरबाय दं। मा लोगोफोर, आलासिफोराबो स्र' स्रिं थांजोब्बाय। ओमफ्राय मादैनि फिसाजो दंमोन, बिबो थांबाय आरो बिनाबो माबा बे कलेजाव फरायनाय नालाय खामानि थायो आरो खानाबो जागोननो मालाय 31 थारिख। बिनि थाखाय थेबो खाननैसो दंमोन, 7 दिनसो जाबायमोन दंफैयोमोन। ओमफ्राय बिबो थांबाय आरो। स' ओमफ्राय बिनानाव मोनदो जा बिमा माहि जिथिनि फिसाजो, मामानि फिसाजो, मामानि बिहामजो बिदि फैदोंमोन लोगो नांना। रावबो गैला, हारसिं जालायबाय आरो बाबुआबो दा गेलेनो थांदो। 4था जालांबाय, जाखांबाय लोंखांबाय। आं बारा ओंखाम जानायखौ बारा थिखायनाय जादिया आरो लोगोफोर, साहा लोंनायनिखौल'सो लानाय जादों। ओरैनो गोलाव बानायबाय थानाय जादिया, मा मानोना सोरबा बानोबो हागौ ना दिखांजाबाय थानो, बिनि थाखायनो आं ओंखाम जानायनिखौ लानाय जादिया, खालि साहा लोंनायनिखौल' लानाय जादों। आरो माथो बुंबावनो, आथिङाबो आंना बुजोबलांबाय। सिगांफोरथ' जेबो एख' जायाखैमोन। ओमफ्राय एबार आथिङाबो माने बुबाय आंना, मोखाङाबो गेजेर गेजेर माने मोनाबिलियाव बुनो माने बुयो। ओमफ्राय आथिङाबो तिल तिल जाजोबदों खा आरो दा हारसिं जालायबाय। साननैसो लोगो मोन्दोंमोन आरो मोजां नांदोंमोन, दा गैलायला थांबाय। दा बिमा फिसा थालायनांसिगोन आरो। ओमफ्राय बिजावजालिनि फिसाजो फैदों, बिबो दा फरिखा होगोन ना मेट्रिक, ओमफ्राय फरायनांगौना बियाबो, अबाव थाबायबाय थानो हानो। ओमफ्राय दिनै थागोन इयो हर। मोखां साखां खामब्रें खुमब्रें जालांजोब्बाय। दसे लोगो मोन्दोंमोन, न'नि मानसि फैनाय, मोजां नांदोंमोन आरो। बाबुला उनखैजासो खारबाय खोमा, जा दावराव सोंबाय थाबाय बियो इसोरखौ हा खुरलाय मालाय खालामबाय थायो। ख्राय ख्राय जालायबाय दसे। हा गथ'फोरबो दंमोन नालाय दावराव जालायदोंमोन। भिडिअखौनो बारा गोलाव बानायनाय जादिया आङो, माने बानायथाराना न'नि मानसिफोरदो, ओंखायनोथ' ओमफ्राय लाजिनाय मोनलाय, इउटुबार जानानै लाजिनाय मोनलाय नामा, ओमफ्राय बारा गोलाव लानाय जादिया। स्रि स्राय जाजोब्बाय। थास' ओंख्रै, लकेल दाउ, ओमफ्राय आरो एवदो अमा बेदरबो नाफामबो जाबाय आरो बेयाव ख्राय ख्राय गैला। न' रुमाथ' थारमाने मोखाङा सिगांनिस्राय अलप बुनानै अलप मोखाङा थामफाफा जालायदों ना ना मा होनो, माथो बुंनो आरो लोगोफोर। ओरैनोथ' न'आव रावबो गैखायाखा, जोंनाबो हारसिंखा। हारसिं थायाबा लायदा रुमाव हाबफैबाय आं दिनै, माने जिरायनायबोथ' जायाखै फुंनिफ्रायनो, माने बिया माबादो बिनानावनो हेल्प खालामनाबो होबाय थाबाय, हारसिंबो बिबो हायाना, आंबो बिदिनो माबा माबि मावफाना होबाय। आं सङाबाबो बिनो हेल्प खालामना होबाय, हाना माबा माबि नायफाबाय थाबाय, देखायबाय थाबाय, माने बोरै संनो बोरै मानो रोंगौ देसाय, थेवबाबो गावबा गाव संनाय खावनाय बाय स्टाइला आलाग जायो नालाय। ओमफ्राय ओरैनो बिनो आरो इदि सं ओरै सं होननानै देखायबाय थाबाय माबाबाय। आंबाबो गसंबाय थानो आथिङाबो बुलायलांदों, मुलि एरिबो जाखांबाय र'। जनायानो जाबाखै दिनै, गसंनानै थानाय दसे जलाय मेंग्रोग्रौ मोनलायलाङो देहायानो। दसे जिरायनोसै, बाबुआबो गैया, गेलेनो थांबाय। आरो माथो बुंबावनो लोगोफोर, बेनोसै दिनै न'खरनि आलासि फैनायफोरखौ ओरैनो देखायबाय नोंसोरनो। होमबा लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन। होमबा आंनाथ' माबा जाबायानो लोगोफोर, 8 मान्थ कमप्लिट जालांबाय, 9आव हाबबायानो। मब्ला टाइम जायो नायनोसै आरो भिडिअ बानायना देखायबावनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय गासैखौबो होमबा।